बिमा फिसा सानैबो आनान गसाइनि सेराव आखाइ खबजबनानै खुलुमदों। बिमा फिसा सानैखौ अरायबो आनान गसाइया मोजाङै मोजां लाखिथों। आंनि फिसाखौ अरायबो इसोरा बायदि रोखोमनि मिथिस'हायै खैफोदनिफ्राय रैखा खालामनानै लाखिथों। बेखौनो जों आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबबाय। दायो जोङो खैराबारियाव थानाय थामहिनबा उदालगुरि जिल्लानि खैराबारियाव थानाय हिरिम्बा बाथौ थानसालियाव खुलुमनो थांगोन। खाथियाव दङब्लाबो जों बायदि जाहोनाव हिरिम्बा बाथौ थानसालिखौ नायनो मोनाखै। गोबां नायनो गोसो दं। बेनिखायनो फुङावनो सिखारनानै दुगै दोलोब बिमा आरो फिसाया सानैबो न'नि बाथौसालियाव आफा इसोर बोराइ बाथौखौ आलारि फोजोंनानै खुलुमदों। जों दायो